खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियार बे समाव नोंथांमोननो मोनसे राजखान्थि रादाब लानानै फैदों 3,000निबो बांसिन इउपिपिएल राजखान्थि हानजायाव जगदान होदों दिनै नंगौ बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय इउपिपिएल राजखान्थि हानजानि जे खामानि मावनाय बे खामानि मावनायखौ मोजां मोननानै दोलै नोगोरै रायजो राजाफोरा दिनै 3,000निबो बांसिन जगदान होनाय नुनो मोनदों बे समाव इउपिपिएल राजखान्थि हानजानि गाहाय नेहाथार राजु नार्जारिया माखासे माने गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनो बे समाव नोंथांमोननो स्क्रिननि गेजेराव थामहिनबा जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि स्क्रिननि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन बिथाङा मा बुंदों राजु नार्जारिया मा बुंदों मा बिथाङा बुंनानै सोंखारिदों बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया लाबोदों नोंगौ बे समाव नोंथांमोननो मोनसे राजु नार्जारिया बुंनाय राजु नार्जारिया मा बुंदों बे समाव नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया लाबोदों बिपिएफ कंग्रेस एएउडिएफ बायदिनिफ्राय इउपिपिएलआव जगदान नंगौ दिनैनि जे जगदान होनाय 3,000निबो बांसिन जे जगदान होनाय हाबाफारि बे जगदान होनाय हाबाफारियाव गासै बिपिएफ कंग्रेस एएउडिएफ बायदिफोरनिफ्राय इउपिपिएलआव जगदान होदों बिपिएफनिफ्राय जगदान होदों बेवहाय कंग्रेसनिफ्राय एएउडिएफनिफ्राय गुबुन राजखान्थि हानजानिफ्राय दिनै 3,000निबो बांसिन सालबारियाव जगदान होनायखौ नुनो मोनदों इउपिपिएल राजखान्थि हानजायाव आरो बे हाबाफारियावनो बिटिआरआव गुबुन दोलोफोरा लांदां जागासिनो बे हाबाफारियाव बाहागो लानानै राजु नार्जारिया बुंदों जे गुबुन दोलोफोरनिफ्राय गुबुन राजखान्थिनि दोलोआ बिटिआरआव लांदां जानो थांबाय दं होननानै बिथां राजु नार्जारिया बुंनायखौ नुनो मोनदों गासैबो इउपिपिएलआव हाबजोबबाय गुबुन दोलो गैला आरो बिथाङा मोनसे गोख्रों बाथ्रा बुंदों बिथाङा बुंदों गुबुन दोलोआव मानसियानो गैला जिहेतु हाबजोबबाय इउपिपिएल आरो राजखान्थि हाबजोबबाय होननानै बिथाङा बुंनायखौ नुनो मोनदों बड'फा सुपार 50 मिशन गियाननि सोरां बिथांखि अनसाय बिथांखि माइनाव सोरां बिथांखि थेंफाख्रि डिजिटेल मिशन खालामदों बिथाङा बुंदों मा बड'फा सुपार 50 मिशन गियाननि सोरां बिथांखि अनसाय बिथांखि माइनाव सोरां बिथांखि थेंफाख्रि डिजिटेल मिशन खालामदों दा बिथाङा बेफोर बिथांखिफोरखौ बुंदों जे बेफोर बिथांखिफोरखौ आथिखालाव बिटिआरनि सरकार बे बिटिआरनि सरकारा बेफोर बिथांखिफोरखौ लानानै खामानि मावबाय दं होननानै राजु नार्जारिया बुंनायखौ नुनो मोनदों बिथाङा बुंबावदों बेफोर बिथांखिफोरखौ सिगां बिपिएफनि समाव खोनाफेराखैमोन आरो बेफोर बिथांखिफोरखौ सिगां 12 बोसोर सरकाराव खुंथायाव थानाय बा खुंथाय गोहोआव थानाय बिपिएफ राजखान्थि हानजानि जे सरकार खुंनाय समाव बेफोर बिथांखिफोरखौ गियाननि सोरां बिथांखिफोरखौ सुपार 50 मिशन बेफोरखौ नुफेराखैमोन थेंफाख्रि डिजिटेल मिशन बेफोरखौ नुफेराखैमोन होननानै बिथां राजु नार्जारिया बुंदों बिथाङा बुंदों दा प्रमद बर'नि दिनावसो जों खोनाफेरबाय दा प्रमद बर'नि दिन बा प्रमद बर'नि खुंथाय सम बे खुंथाय समावसो बेफोर मिशनफोरखौ बेफोर बिथांखिफोरखौ दा मोनथिबाय खोनाबाय होननानै बिथाङा बुंदों हाग्रामा महिलारिया सानावनो सिमां नुयो जाय जाफुंनायनि लामा गैया मोनसे गोख्रों बाथ्रा बुंदों बिथाङा बुंदों मा हाग्रामा महिलारिया सानावसो सिमां नुयो बिथाङा सानावसो सिमां नुयो सानाव सिमां नुनाया बे माब्लाबाबो जाफुङा होननानै बिथां राजु नार्जारिया बुंदों बिथाङा बुंदों जे माखासे बिथांखिफोर बे बिथांखिफोरखौ बे समाव इउपिपिएल राजखान्थि हानजाया मावबाय दं होननानै बिथाङा गोख्रों बिबुंथि होनायखौ नुनो मोनदों दिनै बाक्सा जिल्लानि जे बासबारियाव जानाय जे जयनिं इउपिपिएल राजखान्थि हानजानि जे ग्रेन्ड जयनिं बे जयनिंआव गासै 3,000निबो बांसिन इउपिपिएल राजखान्थि हानजानि जे खामानि मावनाय बे खामानि मावनायखौ मोजां मोननानै जगदान होदों होननानै बिथां राजु नार्जारिया बुंनायखौ नुनो मोनो बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया राजु नार्जारिया बुंनाय हाग्रामा महिलारिनि सायाव बिपिएफनि सायाव मा बाथ्रा बुंखो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया लाबोदों আমি ইয়াত আজি সালবাৰী ডিষ্ট্ৰিক্টৰ অন্তৰ্গত বিভিন্ন প্ৰাইমাৰী কমিটিৰ পৰা 3,000তকৈ অধিক ইয়াতে বিভিন্ন দলৰ কংগ্ৰেছৰ এআইইউডিএফৰ বিশেষকৈ বিপিএফৰ তেনেকুৱা বিভিন্ন ৰাজনৈতিক দলৰ পৰা আমাৰ ইউপিপিএল দলৰ নীতি আদৰ্শক ভাল পায় আজি আমাৰ ইউপিপিএল দলত যোগদান কৰিছে বহু দিনৰ পৰা ইয়াতে জয়নিং কাৰ্যসূচী এটা ডিমাণ্ড কৰি আছিলে ৰাইজে তো আজি আমি এইটো পাতিলোঁ 3,000তকৈ অধিক ইয়াতে জয়নিং কৰিলে গতিকে তেনেকৈ প্ৰত্যেকটো ব্লক আৰু ডিষ্ট্ৰিক্টত মানে এতিয়া বেলেগ দল মানে চাফা হৈ আছে নাই আৰু সবই মানে ইউপিপিএলতে যোগদান কৰি আছে বেলেগ দল আৰু নাই গতিকে মই ধন্যবাদ দিছোঁ যিবিলাক মানুহ ইয়াতে জইন কৰিছে তেখেতসকলক আমি আঁকোৱালি লৈছোঁ আৰু একেলগে কাম কৰি যাবলৈ আমি প্ৰতিশ্ৰুতিবদ্ধ হৈছোঁ আচলতে এইবাৰ বিপিএফে কিবা সুবিধা পাব নেকি বিপিএফে কি ইমান দল আছে আমাৰ নীতি আদৰ্শক যদি ভাল পায় আমাৰ নেতৃত্বক যদি সন্মান জনায় আমাৰ চৰকাৰৰ কাম কাজ ইমান
মানে কাম কৰি আছে আমাৰ BTR চৰকাৰে নিজৰে এটা 15টা ফ্লেগশ্বিপ স্কিম কৰিছে মানে বডোফা সুপাৰ 50 মিছন কৰিছে অনচাই বিথাংকি কৰিছে জ্ঞান চেৰাং কৰিছে আপোনাৰ সেলফ হেল্প গ্ৰুপক ৭৫,০০০ দিয়াৰ কাৰণে মাইনাও চেৰাং বিথাংকি কৰিছে আমাৰ মহিলাবিলাকক কম্পিউটাৰ আৰু ইণ্টাৰনেট শিক্ষা দিয়াৰ কাৰণে ঠেং পাকৰি ডিজিটেল মিছন কৰিছে তো তেনেকুৱা মিছন বা তেনেকুৱা নিজৰে স্কিমটো আগত আমি শুনা নাছিলোঁ BPFৰ দিনত এতিয়া EPPLৰ দিনত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া নেতৃত্বতে আমি শুনি আছোঁ গতিকে সকলোৱে যদি আমাৰ দলক ভাল পায় যোগদান কৰে আমি আঁকোৱালি ল'ম নিশ্চয় হাগ্ৰামে কৈ আছে যে আচলতে তেওঁ জয়যুক্ত হ'ব আপুনি এই বিষয়ত কি ক'ব হাগ্ৰামে কি ক'ব হাগ্ৰামে জয়যুক্ত হ'ব বুলি ক'লে এইটো মানে দিবা স্বপ্ন বুলি হ'ব দিবা স্বপ্ন কেতিয়াও মানে হকিকতত নহয় এইটো মানে আচলতে নহয় দৰাচলতে গতিকে তেখেতে যদি সপোন দেখি থাকে এইটো আমি মানা কৰিব নোৱাৰোঁ তেখেতে সপোন দেখিব পাৰে কিন্তু অনাগত ইলেকশ্যনত তেখেতে 0 মাৰিব गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो अब्ला मानोथो गोबाव खालामखो नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नम्बराव कल खालामनो हागोन